हेलो लोगोफोर खुलुमबाय एन्ड गिबियावनो बयखौबो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ मानि बागै जागोन नोंथांमोनाथ' भिडिअ'नि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानैनो मिन्थिखाबाय जानांगौ, अब्लाबो आं नोंथांमोननो खोन्थाना होबावनोसै। लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जागोन बर' सेलिब्रिटिसफोरनि कपल्सनि सायावहाय, जाय बिथांमोना मुभि आरो मिउजिक भिडिअ'फोराव मोजां मोनलायनायनि रल खालामबोदों। बिथांमोना मुभिफोरावल' नङा, रियेल लाइफआवबो मोजां मोनलायो। बिथांमोना सोर बेखौ मिन्थिनो थाखाय नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांजोबबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननि फेभरेट एक्टर एक्ट्रेसआ सोर कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय, आरो बेयावहाय थानाय फेभरेट कापोला सोर नोंथांमोना बेखौबो लिरना खोन्थाहरबानो जाबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअ'खौ नायना माबायदि मोन्दों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय, आरो मोजां मोन्दोंब्ला लाइक खालामबानो जाबाय, आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बेबायदिनो बर' सेलिब्रिटिसफोरनि लाइफस्टाइलनि बागै आरो गोदान मुभि आरो मिउजिक भिडिअ'नि आपडेट्स मोनबाय थानो थाखाय। गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।